guys, good morning to everyone. Welcome back to another vlog. Assalamualaikum. Moजाङै दं आंहा मोजां नङा आरो खबरा बे साननैसो बुंनांगोन ओमफ्राय मानो मोजां नङा बुंगासिनो दङ बेनिफ्राय दायो आं दुब्लियाव दङ vlog बानायफैदों न' खाथियावनो बेनिफ्राय दिनैहाय जाहा आइयाहाय अपारेशन खालामदों आरोना अन्थाइ जादोंनो ओमफ्राय साननैसो माबा जागासिनो दंमोन आरोना उदै जेरबा नाखिनाय जानायमोन बेखौ गिस्टिक होनना सानदोंमोन बाट गिस्टिक नङा बेनिफ्राय दाखालि आमाइनि बिया जाखालि 5 मार्च मोनना बे दिनाहाय आल्ट्रासाउन्ड खालामबाय बेयावहाय अन्थाइ ओंखारदों ओमफ्राय दिनैहाय 7 दां डेटआ बेयावहाय दायो अपारेशन खालामदोंनो दायो 6:30 सोंदो दायो 6:30 जाबाय ओंखायनो आंहा खबरा मोजां नङा बे साननैसो मैयाहाय 7 मैयाहाय माबामोन 7 मोनदां मैया 6 मोन ओमफ्राय मैयाहाय लांदो मैयाहाय माबा आल्ट्रासाउन्ड बायगेरा खालामबायनो ओमफ्राय दिनैहायसो अपारेशन खालामदो ओमफ्राय मा जायो बेखौ नोंथांमोनखौ शेयार खालामनो लुगैबाय आरोना नोंथांमोनखौ आङो आंनि इउटुब फेमिलिखौ ओमफ्राय सानसेट खोन्थामोन दायो आङो दहायनो उथिबाय आङो साहा लोङाखै दायो साहा लोंसै नोंथांमोनाबो प्रे खालामहर थबैनो मोजां जादों ओमफ्राय जाहा बावबाय मात्र 3 माल' जादों आरोना बेयावनो आरो खेबसे अपारेशन ओमफ्राय आं जानायावबो सुइजारिंसो खालामदोंमोननो ओमफ्राय बिदिनो खोन्थाम जासिगोन एबारदों मा जायोसै नोंथांमोना प्रे खालामदो साइन बोरमाफोरा एगारना होदो गाइस दायो आं मेरिगल बिस्कुट लाबोबाय बेनिफ्राय सोलिदो गाइस डेटआहाय दिनैहाय 8सोमोन मैयाहाय 7मोन आरोना ओमफ्राय बेखौनो उल्टा जाजोब्बाय आंहा डेटआनो दैसा दङ बेयावहाय सिजौ गायना दोनदो बेवहाय मन्दिर दिनैहाय मंगलबार बेनिखायनो दिनैहाय आर'ज जागोन आरोना मन्दिराव दायो आं नोंथांमोनखौ दैसा देखायगोन आरोना दैयानो बारा गैला रानजोब्बाय होननांगोन जोंहा बुगै बिफां दङमोन गैला बुगै फिथाइ जानायाथ' जोब्बायानो जानो मोनला आसार खालामनांगोन बाहाय दङ दैसाया गैला रानजोब्बाय जोंनि अमा बिमायाहाय अरना माइगारोना बेनिफ्राय खै बोसोरसो जाबायथाय बाहाय बोसोरानो जाबाय बियो माबा 9टा फिसामोन ओमफ्राय थैजोब्बाय मानैल'सो दोङो मबाइलावहाय फिसा नुदों ओमफ्रायहाय रियेलाव पुरा गोदोर आरोना एबार बेखौ फाननोसै ओमफ्राय ओंखायनो मोनसे क्लिप लानोसै होनना सानबाय भिडिअ क्लिप अमाया मासे जि फिसा मासे गोदोर गिनो ओंखारो आं खाथियाव थांनो अरना माइगारो guys दायो आङो बेयाव संगासिनो दङ लाव आरो मटर बेनिफ्राय बेवहाय सामब्राम गुफुर हाइजेंल' होदों फानलुखौ गथा होबाय ओमफ्राय आलु सावदों आरोना आलु बाथोन होनोसै इसोरखौ लावाहाय न'निनो जि गोदैखा लावाहाय दाखालि जादोंमोन आरोना guys दायो मैगङाव रुगासिनो दङ पुरा भर्ति जाखाबाय आरोना दायो आं दुगैखांबाय दुगैखांना फुजाबो होबाय आरोना ओमफ्राय दायो आबैया ओंखाम संगासिनो दङ आबौ मोखो लांगोन आरोना आबौ आयंबो दङ बेनिफ्राय दायो सासे आयं थांगोन आरोना बेखौ हरफागोन ओमफ्राय दहायनो आबौखौ हरगौमोन बेनिफ्राय थांग्रोबायना बियो 6टासोआवनो 7टासोआव थांदों ओंखायनो दायो 10:30 थांगोन ओंखायनो आबैया संगासिनो दं ओमफ्राय दायो आङो दायो आं फुजा होखांना ओरैनो दङ मा खालामबावनो आरोना ओमफ्राय अपारेशना जाखांबाय साक्सेसफुल जाबाय बेनिफ्राय दायोसो आं सोंहरनो मोनदों आरोना दुगैबाय हला होबाय बिदिनो टाइम मोनाखैमोन दासो एसे मोजां नांबाय स्रां नांबाय आरो दायो आङो उन्दुखांनानै बेसर फुनो फैदो नै जादों टाइमा 8टा ओमफ्राय जि गोबाव उन्दुबाय आं घन्टासेसो उन्दुबाय दा ओमफ्राय बाहाय दङना बेखौनो फुनोसै ओमफ्राय बेफोरो उनावहाय जादोंमोन आरोना ओंखायनो फुनो मोनाखैमोन आइदों बाबाजों फुजोबदोंमोन आं फुवाखैमोन आरोना स्कुल थाङोना दायो फुनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ जोबोद दायो 2टायाव सिरियाल लाइन थांनांगोन ना थबनो फुनोसै
इमान गरम नांदो इनिफ्राय उन्दुबाय थानोबो बाबायमोन आरो ओमफ्राय बेसरखौ फुनो फैबाय आङो जोङो फुखांबाय इनिफ्रायहाय ओरैबायसा गोलोमबाय आरोना गरम नांजोब्बाय दैबो गांजोब्बाय ओमफ्राय दुता ग्रोबबो जाबाय फुखांबायबो दायो आङो टिभि नायनोसै ओमफ्राय दै लोंनो एसे ओरैबायदि गांखाबाय आरोना गैला बेसर फुनो दिनैनिफ्राय खामानि जोब्बाय बारा बुरजा खोलो नांखादो दै गांजोब्बायलै लोंहैनो र' जल्दि थांसै